बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। जाफुंसार फालांगिरि आरो समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्मनि बाखनायथाव हाबाफारि। 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय सोनाब सारागाव, मुसलमानपारा, खोला सारागाव, आइ बान्दार, सियालखान्दी आरो मावामारि गामिनि थागिबि आइजोफोरनो सारि रानना होदों बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोर आरो जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मआ। फैबाय थानाय ईदखौ नोजोर होनानै रमजाननि समाव साफ्रोमबो आइजोफोरनो बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरा मनरन्जन ब्रह्मनि मददजों गांफा सारि राननानै होदों। मख'नो गोनांदि दिनैनि बे सारि राननाय हाबाफारियावनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मददगिरिफोरा बिजेपि दोलोआव जयेन जायो। बिजेपि दोलोआव जयेन जानाय साफ्रोमनोबो गांफा माफ्लार आरो टफि गानहोनानै मण्डलनि दैदेनगिरि आरो जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मआ बरायदों। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव दतमा मण्डलनि आफादगिरि नन्दलाल नार्जारिया माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। दिनै जों दतमा मण्डल भारतीय जनता पार्टी बिजेपिआ जोङो दतमा मण्डलाव थानाय बे गुबुन गुबुन माइनरिटि गामियावहाय ईदनि नामावहाय जोङो सारि राननानै होदों। लोगोसे बे सारि राननाय हाबाफारियाव बे पबित्र ईदुल समावहाय आरोखि पबित्र ईदुल समावहाय सारि रानना होनाय समावहाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मानसिफ्रा गामिनि रायजो राजाफ्राबो लोगोसे जोंनि भारतीय जनता पार्टी दलावहाय जयेन जाफाफैदों। लोगोसे जों बिथांमोनखौबो जोंनि दतमा मण्डल बिजेपिआ बजबनानै लादों। जोङो आरो जयनिं हाबाफारिखौबो दिनैनि दिनाव होनाय जादों आरो। दा बेहाय बानजायनायाव जों दतमा मण्डल हिसाबैहाय जोंहा बे समनि नैबे समस्तिनिनो सासे बिजनेसमेन फालांगिरि बिथाङा दाखालि थांनाय बावैसो सिगां 8 मार्चआव भारतीय जनता पार्टीआव हाबबाय आरो बिथाङा बे समस्तियावहाय केन्डिडेट महरै गसंगोन। दा बिथांनि बानजायनायावनो नैबे खामानिखौ जों मावनाय जादों आरो। बबे गामियाव रानदों? दा बे गामिफोरा जोङो पुब सारागाव, पश्चिम सारागाव, ओमफ्राय दक्षिण मुसलमानपारा, ओमफ्राय सियालखांग्रि आरो नैबे आइ बान्दार। दा बेखिनियाव जोङो राननाय जादों। दा बे राननाय समावहायनो बिथांमोनहाबो जोंखौ मोजां मोननानै जोंजों माखासे जयेन जाफाफैदों आरो। नैबे राननाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै रायजो राजाफोरनो मा मेसेज हरगोन? दा बे राननाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आं बेखौनो मेसेज हरगोन दि बे रमजान माहाया जाहाथे मोजां रोखोमै बारलाङो आरो पबित्र ईदआबो जाहाथे मोजां रोखोमै मोजाङै मोजां बारलाङो। समाजा जाहाथे मोजाङै सान्थिप्रिय भाबै सोलिलांनो हायो। आं बेखिनिखौनो बिथांमोननो मेसेज हरगोन। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।